बर'नि बायखोन्दा बायबिरदों बोरैबा नुबायलै केमेराया मन्दिरनि माबा फाननाय दं बेफोरनो इयो मन्दिर खिथुनै डिमापुर बेरायनो आरो जोंहा डिमापुर बेरायनोसै गासिबो मोनसे थांबाय थानोसै जों मोनसे देखायनोसै मन्दिर बैथिंजाय आरोना देवबानिनो बे मैया गय गोरलै बिनायखौ गोदानसो होनबायब्रा फाग्लासो सफारि बिफां गैया होनबाय ओमफ्राय गय फिसा फिसा गाबफेरनाय दंना गैया होनबा एसे बासाखौ बावबाय आरोना ओरैनो मानसिया बोरै जोंनि साइडनिफ्राय हाबा जाफैनायल' एसे माबासोल' एसे रोङो आरोना सानु बोरैबा होनोमोनलाय सानु बोरैबा गारि मोनलायो बड'लेण्डआव थांनाया बे बड'लेण्डआव थांनाया मारैबा मोनलाय सानुआ थांगासिनो जों दा काश्मीर डिमापुर बायखोन्दा नेरसोनाव थांनो आरो थांबाय थानाय नांबार बर'याव फैजोबथारो बियो फाग्लासो मा मोनो मा मोना फरायबाबो जोंहा हार'याव मोननै ना मोनथाम दङ बर'फोर जानांगौ समायनायनि खम जालांबाय ना ओंखायनो बर'फोर नङा आरोना बिसोरो देउरि थागोनलै फैसा फाग्लालै बेना रुबिना बाथाय रबिया फट'खौनो नागालेण्ड डिसेम्बरखौ मा होननांगोनथ' अननायाव फैनो मोननाय बायदि नागालेण्ड गासिबो मालाबा दा भिडिअखौ मार्केट बियो नागालेण्ड हाब्बाय ना नांनो हाब्बाय मार्केट बियो जोंबो बर' नंखाबायगोनलै आर'नाइ लाजोबनायखाय गोदानाव लाखारना जोंबो मार्केट बियो बर' लड़की आया है नागालेण्ड बर्डार ओइ नङा एसे गोजौनिखौ
हाबबायना हाबबाय आं गाबोन गदायाव थांगोन जायो थांजायो गिदिर हाबबाय नागालेण्ड गिदिर नागालेण्ड हाबबाय गासिनो जों डिमापुर बायखोन्दा नेरसोनसिम गास मोनफैबाय बर'नि बायखोन्दा नेरसोनाव डिमापुर थ' हाबलांसै सिङाव जों हाबलांबाय थानि गाइस नायलांबाय भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबाय नै सफैजोब्बाय जोंना अजय फैबाय मारै जाखो मोजां ना आइदि ओरै दं नै जोंहा हाय नुदो दे हाय डिमापुरनि बायखोन्दा नेरसोनफोर बर'नि wah nangsai dong nih foto ini जोंना OnePlus an दंखायो सुबिना तो हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायलायबाय दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनबा नारा मोनसे आरोना दिनैहाय 4 तारिख ओमफ्राय एसे बेरायफैबाय आरोना दिनै थांफिननायनि ट्रेन दं नालाय मोनायावहाय 8टायाव मैया फैनाय जायासै दिनैहाय फैबाय आरोना नै सिगांथिंसै एसे नारला आदा खथें ओरैहाय नुदों माबायदि मोनदों नायलाय माथानि मा नुयो बरिया दंथ' माथो हाग्रासो खिन्थु हाग्रायालाय माबायदि मोनदों फैनानै माबायदि मोनदों मोजांब्रा माथो इमरान हासमि मारै दिनैसो फार्स्ट टाइम ना फार्स्ट टाइम आंबो फार्स्ट टाइम आरोना आदायालाय माबायदि मोनदों फैनानै मोजां बरिया बर'नि बायखोन्दा नेरसोन हिसाबै दिनैनो फार्स्ट टाइम नायफैबाय एसे फोसाबबालाय मोजां जागोन आंबोथ' फार्स्ट टाइमखा नायलांबाय थागासिनोमोन एसे दिनैसो फैनो मोननाय आरोना फैनायनि हिसाबै नमुना गालांसै भिडिअ मोजां मोनदोंलै फंबाय मोजां मोनदों खिन्थु लादसिम माबाजोब्बायानो हाग्रा बंग्रा जाबायना गासिबो हाग्रा जाजोब्बाय जोंनि बेवहाय आंहा लिरनाय दं बर्डआवहाय मोजां सिनायसै केमेराया मोनाबिलि 2टा मोनाबिलि थांसै भिडिअआ गोलाव जानो हागौ गासिमोन एसे मजा लानानै नायबाय था आरोना दिनैसो फार्स्ट टाइम फैनो मोननाय बर'नि बायखोन्दा नेरसोनावहाय ओमफ्राय नै एसे अन्थाइ सायावफ्राव माबा लिरनानै गालांना दोननाय दं आरोना मालायनि भिडिअखौसो नुबाय थायोमोन दा फैनो मोननानै गोसोफोरखौ एसे गोजोन मोनदों आरोना नुनो मोननानै बर'नि बायखोन्दा नेरसोनफोरखौ अन्थाइनि जोब ना दांनायथारसैलां एसे मोजां ना दाननाया अन्थाइ जोब
बे फुख्रिनो मा होनोमोनलाय मिथिनाय जायाखैना थारैनो बेयो खुब दुखुनांथाव ओमफ्राय जोंनि बर'नि जिथु बेयो मोनसे रायजोमोन दिनै नागालेण्ड सरकारा जोंनि बर'फोरनि रायजोखौ गावसिनि आखायाव लाबोबाय जायनि थाखाय दिनै जोंनि माखासे बायखोन्दा नेरसोनफोरखौ जोङो रैखाथि खालामनायखौ नुफैजोबनो मोनबाय दिनैसिमाव जुदि दङमोनब्ला जोङो इयुन जेनेरेसन जेरै जों दा बैफोरनाखि मानसिफोरनिफ्राय जों खोनायै दिनै नुफैदों आरो उन समावबो इयुन जेनेरेसना नुबावगौमोन दा एसेखिनियावनो दा बुस्थुआ माखासे जोबलांनायनिफ्राय जोबलांगासिनो दङ मिथिगौमोन जे जेनेरेसनफ्राबो जोंनाव बर'आव मोनसे रायजो दंमोन डिमापुर नोगोर दा बेफोरबायदि बुस्थुआ खोनानाय नंलिया बियो दुखुनांथाव जासिगोन जोंनि थाखाय दा जों दिनै नुफैबाय गोसोखौ एसेब्लाबो गोजोननाय मोनदों आरोना ओमफ्राय बे फुख्रिनि नामखौ मा नाम होनो रबि बेखौ आङो दिनैसिम मिथियाखै मिथिनानै लागोन आन्दायदोंनो औ लकेसना जायाखैनो रबि नों होननायखौ होनोसै आं नों बुंनायखौ होनसै दे आंबो बैयाव थाङासै दे बैथिं थाङासैला ओरैनो नुदो ओरैबायदि सेन आरोना बे मिथिलालै लाइक होगासिनो मोनसे लाइक होलांदो भिडिअखौ दिनैसो आंना एमबिया 50 थांफेरदों रनि बेवहाय एसे लिरनायखौ लानि आं लाइभ लिरदों रायलांबाय गाइसमोन लाइटआ बैयाव दंमोन ना उरायलांबाय मालाय गोजौजों बेयाव दसे देखायनि फैगासिनो गाइसमोन बेयाव सिङाव हाबैनि जों गाइसमोन हाबसैलै गाइसमोन नैबे मोनसेयावहाय मोनसे हाबलायबाय आरोना जों गिदिर गिदिरसिन आरोना गिदिरसिन आरो गाइसमोन गिदिर गिदिरखा आरोना बेयो हाग्रा दुजोब्बाय आरोना गाइसमोन बेयो गासिबो हाग्रा दुजोब्बाय बेखौ साफा खालामग्रा दंबा साबसिन जागौमोन आरोना ओमफ्राय दाथ' गैया नालाय बेखायनो हाग्रा दुनो हमबाय आरोना बांसिन नायदो बेयो गिदिर गिदिरथार एकदमबारे कमेन्ट होलायदो गाइसमोन एसे आं बाराबो बुंनो माबाला आरोना रोंला जिखुनु जाया आं देखायलांबाय थानोसैल' एसे फैनायनि नामावहाय नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै आरोना भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा एसे मोजां मोनोबा लाइक होलांदो साबसक्राइब खालामलांदो आरोना बेनोसै ओमफ्राय मोजां कमेन्ट होबाय थाबानो जाबाय आरोना नोंसोरनि कमेन्टजों जाहाथे दावगालांनो हाबाय थायो आरोना गाइसमोन
ओमफ्राय नैबे गैलायानो बेयो माबा नाथ खोमामोन ना बे आगरा नुबाय माबायदि नैबावहाय मा सावगारि बेलाय बेखौ नायलाय एसे गाइसमोन कमेन्ट हो एसे बेयो बिबार गुगानो हमबाय गासिबो आब'मोना फैखांबाय ने ना बारा फोसाबला ना फोसाबला दा जों बिनिफ्राय थांफिनसिगोन आरो ना दस्रायाव थांनायनि खोथा दङ ओमफ्राय दा बहा थांनाय जायो गारिखौ गाखोग्रोसै आरो ना जों थांगोनसिम बिदिबा बहाय थांनाय जायो बेखौ देखायगोन आरो ना मोजां जायगायाव थांनाय मोनोबा देखायगोन आरो ना मोजां नुयोब्ला जों गेटनिफ्राय ओंखारफिनसिगोन आब' दों बिसोरो दासो फैदों बिसोरो थांथ'नाय नङा थ' बिदिब्ला थांफिनसिगोन गाइस जों बेनिफ्राय दस्रायाव ओंखारलांफिनसिगोन दस्रा मार्केटाव हाबहैनायनि खोथा दंमोन दा मा जायो गाखोनसिगोन आरो जों गारिखौ गारियानो जों विंगार लाना फैदोंमोन 13 जन जायो ओमफ्राय जों दा 13 जन गैया 10 जनल' दं Ya Robi फाग्ला हंकं मार्केटाहाय बन्द होनो दिनै रबारनि थाखाय ओमफ्राय दा एयारपर्ट खाथियावहाय बेरायफैबाय आरो ना जों ओरै एयारपर्ट खाथियाव बेरायफैबाय आरो ना हंकं मार्केटा रबारनि थाखाय मरि नामा दिनै मरि हंकं मार्केटाव थांनाय जायासै आरो ना एयारपर्टआवनो एयारपर्ट खाथियावनो बेरायफैबाय आरो ना ओरैथिंजाय थांगासिनो नै गारि सिङाव दं जों दा नायनाया ओंखाम फैबाय नालाय Kamu biar ke rumah dia. Jangan. फैनोबो दावराव जायो थांदावराव जायो Jangan. Datang dua biar bawa ke. फाग्ला बिराद जाबाय ओरै थगायनांगौ नुवाखै बानायजोबखानाय सोर बिलाय सानसेखौ साननाया थैयो नामा जेबो नङा थांनो दावराव सोर थांनो दावराव सोर जादों गावबागाव थाखा दं बाल हटेलफोराव बे थाबाय थाग्रा थगायहरदों ओरैनो रबि नुदों गावसोरलाय माथो 3टा 4टायावनो जायोथ' बेरायफैबाय आरो नै दसे एयारपर्टथिंजाय बेरायफैबाय दसे हंकं मार्केटावथ' बन्द' मार्केटावथ' थांनो मोनासै मार्केटानो गैखाया नालाय ओंखायनो थाङासै आरो ना ओरैनो एयारपर्टआव दसे बेरायफैनोसै होननानै फैबाय आरो ना भिडिअआ गोगोम गोलाव जासिगोन आरो ना भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोसे लाइक होलांदो आरो ना नाय जोंना रौनिया हान्जाफ्रा थाबायगासिनो दं फैब्रा बै मोखाङाव खेबजाहैसै आरो माथो जोंनाथ' बसआ फै बैयाव गोगोम ओंखाम उखैबाय नै नामा ओंखाम उखैनाया उखैबायमोन ओमफ्राय दाबो मोननोबा फैसा गैयाबा माजों जानो मालायनियाव बेरायफैनाय नालाय उफाय गैया बे आदा रिंगौ बुजियालै ना बारा गाखोनो मोनाबाबो बेरायफैबाय गासिबो गाखोनो मोनाबाबो ओरैनो बेरायफैबाय गासिबो सोर बिबारफोर दं नै नायलादो ग्लास थानायसिम जोंना दाइभारा नै बिथिंजाय माबानिखा ना आदाया गलाखानिखा बर' खालामना
बिथिंनायबो बिबार दङ देखायसै रबे बहा थांगोन औ लण्डन फार्स्ट टाइम एयारपर्ट थ' भिडिअआ बेखिनियानोसै होमबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गासिमान भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरोना बाय बाय